लोगोफोरनि आंना ओंख्रिया मस्ला मस्लि जासिगोन नै नारजि अमाया जि बारल' सोबाय ओंख्रिया स्टेप बानायबाय आङो दालि ओंख्रि दंखायो नालाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै आङो दिनैहाय मा ओंख्रि संनो नागिरदों मिथिगौ ना नारजि अमा संनो नागिरदों सनाफोर बर'नि ओंख्रि नायलांबाय था सनाफोर गोदो गोदायनिफ्रायनो दोरोंबोनाय ओंख्रि आरो सनाफोर नारजि अमा नै आङो दा संनोसै माबायदि सङो बेखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिलांनो सानबाय आङो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नारजि अमा होनबाथाय बयबो गोथाव मोनखायोना जोंनि बर'फ्रा जाय जानो हायो गोखाखौ आंथ' जि गोथाव मोनखायो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला बर'नि ओंख्रि संनोसै आंहा सनाफोर नै लोगोफोर आङो दा नै नारजिखौ संनोसै जा मोजां सुनानै लाबाय आं मोनायाव हरसे सोमनानै दोनखादों आरो थाब रुइनायनि नै आराम सुनानै लाबाय सनाफोर नारजि अमा संसै दिनै नै आंहा दा नारजि ओंख्रि संनोसै आरो नै नारजिखौ रुग्रोनोसै आं खारदै संख्रि होनानै लोगोफोरनि आङो दा नारजिखौ थौखौनो लाजोब्बाय आरो नै दा संख्रिजों मोजां एवनानै खारदै एवगोन आरो रुनोसै आङो रुग्रोनोसै नै खारदैखौबो न'नि खारदै आरो थालिर आथियानि दा खारदै होबाय आराम एवनानै लानोसै खारदै होखांबाय आरो आराम खोबहाबनानै दोनसै आराम खोबहाब एवनोसै ओमफ्राय दा दै होनोसै लोगोफोरनि आं खारदै संख्रि होनानै खोबहाब जि मोजां एवबाय आरो नै दै होजासिगोन नै आराम नारजिजों संख्रिजों अरखाबाय आरो एवखांनायावनो बर'नि ओंख्रि लोगोफोर नारजि अमा दिनैहाय जानोसै जोंहा खारदैया रानबाय दै होनोसै आङो दै गुदुं दा रुइबाथाय अमाखौ एवनानै होसनसै नारजि अमा लोगोफोरनि नारजिया गोदौबाय आरो नै रुइहांबायानो रुइहांबाय एसे खोबनानै दोनसै आङो दा गोदौफावगोन नङाबा दालि एसे संनोसै आं लोगोफोर फिसाफ्रा नारजि जाया नालाय दालि एसे संना होनोसै आरो दालि लोगोफोर आङो दालिबो संगोन आरो नारजिजों बे अमाजों आंना नारजिया रुइहांबाय अमाखौ एवना होनोसै आरो दालिबो अमा गोरानबो सुनानै लाखाबाय नै अमाया गोरानसो आरो मेजेम गोजा गथ'फोरनो संसै गथ'फ्रा नारजिया नालाय ओंखायनो दालि संसै दालि रुबाय दालि नै लोगोफोर ओरैजाय नारजियाव हरनो नै बेदरखौ एवबाय एवनाया जाबाय जब्ब होनसै नारजियाव दालियाबो मोनबाय बेदरखौ नारजियाव हरनोसै नै संनाया जाबाय आंना सनाफोर लोगोफोर आंना नारजिया जि मोजां गेब्लेजोब्बाय आरो आं दा बेदर होसननोसै बेदरखौबो एवनानै लाखांखाबाय स' होनोसै आं
अमा आयै जि उखुन्दैहाय दिनै नानिजों आंजों ओंख्रि संदों ने नानि नारजि ओंख्रि संदों नै जोंहा नै सालायनोसै गासिबो जिरायदो मा जोंहा बिमा फिसा नारजि ओंख्रि संगासिनो नै मोनथारसै दद' संदों ने दद' जानोसै जोंहा नै साहा लोंहोलां नारजि ओंख्रि संहोलां लोगो गथ'फोरनो मटर आलु अमा बेदर संबाय मटर बेगर आरो बिसोर नारजि जाया नालाय बिस्रा दालियाबो मोनबाय मटर आलु अमा बेदर भाजा एवना होबाय आङो नारजिखौनो मोनामजानो हाया जोंना दानि खाथियाव जाबाथाय मोनामदोंसो गथ'फ्राव रावबो जाखायाना बेखौनो साफोरनो एवनानै दोनसै आङो नै स्कुलाव थांजोबगोन दा दै एसे नोंथां मोनबाय थाथोंसै हा मटर आलु अमा बेदर भाजा मोनबाय लोगोफोर लोगोफोरनि आंना ओंख्रिया मस्ला मस्लि जासिगोन नै नारजि अमाया नैजि बारल' सोबाय ओंख्रिया स्टेप स्टेप बानायबाय आङो दालि ओंख्रि दंखायो नालाय सामब्राम गुफुर देनाय फासफुरन देनाय हरनोसै आङो मस्ला मस्लि लोगोफोर सिखौ गलायनांगौ बेहाय गोथाव जानोसै नारजि दोलो दसे खोबनानै दुन्दिया होनोसै खांनोसै लोगोफोरनि आङो दा दुन्दिया होनानै खांसै ओंख्रिखौ नारजि अमाखौ मोनबाय लोगोफोर खांनोसै आङो जानोसै खांनानै खुदै गलायथारबाय जानो लुबैनाया लोगोफोर नै आं खादा ओंखाम जानोसै नै आंना नारजि अमा संनाय दालि जल नै ना बाथोन नै मटर बेगर भाजा अमा बेदरजों संनाय नै जानोसै सनाफोर नारजि अमा ओंख्रि जानोसै आंहा लोगोफोरनि